हेलौ गाइस गासैखौबो आंनि चेनेलाव बरायफिनबाय। आसा खालामदों गासैबो मोजाङैनो दं। एक्चुअलि दिनै जोंहा बाबा फैगोन आरोना, बेनिखायनो जोङो खान्थालखौ मोजाङै दिहुनना दोनसै, मोजां साफा खालामना दोननोसै। जोंहा बाबाया जोबोद मोजां मोनो खान्थालखौ जानानै आरोना। खालामखांनाय जाबाय, दिहुनखांबाय जोङो। ओमफ्राय बेखिनिखौ जों दा मोसौनो दोनसिगोन, मोसौआ जायो जोंहा। ओमफ्राय जों दा संफ्रें लानसिगोन। जोंहा बाबाया संफ्रें, खान्थाल, थाइजौ बिदि जानो जोबोद मोजां मोनो आरोना लोगोफोर। बेनिखायनो जोङो दा लकडाउननिफ्रायनो फैनो मोनाखै नालाय बाबाया, बेनिखायनो जों बेफोरखौ मा होनो हानानै दोनखानो नागिरदों आरोना, जाहाथे फैबानो मोनजाखानाय बायसा। नै फिसा गेदेर सब हादोरजोबनाय जाबाय। फिसाफोरखौ गाज्रिफोरखौ मोसौनो होनो लाबोदों आं लोगोफोर। नै लोगोफोर, जोंहानि बेलासिनि खामानिफोरा बिसोरखौ बानायनाय, इसोर खाथामखौ सामबालनाय, इसोर खाथाम आरो इसोरखौ बेखौ लोगोफोर, इसोरनि थाखायनो जों बर'बो थांनो मोना आरोना। इसोरनि थाखायनो उथिग्रा खामानिफोरखौ गारनानै इसोरजोंनो थाग्रोनांगौ। फुङावनो उथिनानै बिसोरखौ नायग्राबा आरो बेलेग खामानि स्टार्ट खालामनो हाया। आरो मा होनो गारनानैबो बर'बो थांनो मोना। इसोरनि थाखायनो, इसोर खाथामनि थाखायनो जाहोदो फैदोसुन, जाहोआ नङा। जोंनो गाइखेर होगासिनो बिनि फलाव। सफैबाय जोंहा। कैसा रहा आज का सफर? बहुत बुरा हाल है। इंतजार करते करते थक गया मैं। नांबाय हम लोग से को गाड़ी मैं भाबছি কি गाड़ी तेल पाने की देनी टेंशन लगी बाबाया ट्रेनजों फैदो, ओमफ्राय ट्रेनजों फैनायाव स्कुटिखौ लायनो थांदो। एसे गोबाव जाबाय लायनो थांनायाव, बेखायनो सानदोंबाबो एखे मोनफैनाय नङा होननानै। मा लाबखो नायनि बाबाया। आया आनारस, थालिर, नारिखल, थाइजौ हरफादो। ओमफ्राय खुमब्रा न'आवनो दोङो, मानो खुमब्रा लाबोफादो? खुमब्रा हा बाबा खुमब्रा नोंखाय देखो खुमब्रा। नै इयाव माबा माबि लाबोदो बाबाया, दायो खोन्थेगोन उनाव। आंनि किताबा ये मेरी बुक है, देखो मैं बुक को पहले देखना चाहती हूँ। चलो ले एक करके तुम लोग कलम नै बाबाया कलम लाबोदो जोंनो। মই ইটো ল'ম ভাই। ইটো ল'ম মই। दाख्लै बे 56 फैदोंमोन, ओमफ्राय बिसोरो ये रहा मेरा किताब। ये रहा थर्ड पेपर আৰু এইটো সেকেন্ড পেপাৰ। কিবা কি কইতো পলিটিকেল সায়েন্স मेजर किताब सेकेंड पेपर और थर्ड पेपर। लोगोफोर नायदो, बिरियानी, अंडा बिरियानी लाया है बाबे। एक बिरियानी बाबा नोंनो बानायनो ना? एक बिरयानी नै चिली चिकेन। टेस्ट खालामनानै नायनांगोन ना मादि जादों फार्स्टआवनो। ओमफ्राय नै बादाम गावनो एवदो बाबाया। हमें सब बड़े समझ से खाना चाहिए। हाँ एक बार देखो, पहले जात्रा दिया उसने। बढ़िया भी रहूँ खास प्राइस नहीं दे जहाँ जो पैसे नहीं। मुझे तो ये पसंद है, बट आङो नैनि थाखाय बहुत हेपि खालामदो। बिनि थाखाय बहुत हेपि, खारन एग्जाम जासिगोन जोंनि आरोना। प्रिपारेसन माने फरायनाय जायाखैमोन, गैयामोन ना, बुखा गैयामोन। दा आरो नायनोसै आरो खालामनो माबानानै फैनाय लोगोय जागासिनो। जि मोजां मोनो बाबाया खान्थाल जानानै, गोमोन खान्थाल।
जाजोबनांगोन ना नोंखिनिखो? Ada jalan. Nih, जाग्रोना ला नों। नों स्पिडाव होदो। हायनि जाग्रोबाय चिलि चिकेनखौ। Mana kamu kerja? Mau angkat dulu. सुनो बानानै ओमफ्राय जों मायाव लाबोदों जोंना कागजआवसो लाबोदों नै जाग्रोबाय उनाव बिरियानिखौ जागोन आरोना ओमफ्राय नै बाटार रेडि लादो आंथ' ओंखाम गुदुंजोंबो जानो मोजां मोनो बाटारखौ Roti, engkang, so udah begini. गामसाखौ गानना लाग्रो बाबा Siapa orang deh? Tadi turun ya? kasih tuh kasih tuh sebenarnya lo Biasanya begitu. kasih Jalan ke. Sudah. Jadi, apa tuh? जी है लेग पीस ना नहीं खिन को हाथ हर बब जाई मिक्स मसाला ना वही Next. Zira, dunia, halodi, red chili. ini tes pad dulu nabe Yes, okay. Ada tadi. tahu nang tahu sama sih dia udah lah Dari mana? Kasih. Nanti. Tel dulu ya. Bisa juga bentar. Right. angin dia di nih Deh. Mana dia? oke coba jangan Dekor itu dia, sudah dia. aduh Tepat ada ilasi. Ilasi. Long. SPD ganda babayangnya kamera ya brown jatuh ini brown janela sih ya Jun apa ba Brown jangan dalam kasih masuk ke dalam. Yang kedua samrang putih nih. woi dene ya Yang kedua. ay tinggal samram dene ke sana kayak kiye soli mornet nita kita bondur sih semua video mix berfungsi Iman irang ke Erna ini lo sebab sana Itu ya apa? Ini bagus sekali kan? Gitu lah. Ya mas sekali. Dan itu mana tuh ini bayar lah tuh. Karena itu bagus kan? Itu lah. Jadi itu kesempatan datang sekali. Kalau harus kamera usai milik nude jadi lo langsung sabsin alina Karai kong saya kena mani kusir nenggesem nubetar Hahaha, black color. I love black color. मुझे black color बहुत पसंद है. Karai kayak ignore kalam khade lagi tuh Saya ignore kamu nana jirat banget. Kalau ignore kamu juga enggak, mau berapa bilang kita beri. Ini nana jirat banget. Ini balu benar gini banget. yuk sih juga Itu nggak ada guys. Itu extra lebih. दहाय नि दै होनायखौ राननानैसो बाबाया बाटारखौ होना होदो आरोना लोगोफोर जाबाय दे बरियासो. Birat gunung. खेला
hilate dali ओंखामखौबा सोर सोर जायो माबा बाबु malas magkasay ka ayan naman sige dyan sige